बोनाय जाबाय बे बोनाय बोलांथारनांगौ फार्स्टनिफ्राय 2 मिटार दङ उनाव 1 मिटार टटेल 4 मिटार दङ जेसेबां बोलांनो हागोन एसेबां पइन्ट मोनगोन 4 मिटार दं टटेल बे बोलांथारबायबा बे फुल पइन्ट मोनहैगोन बे बोलां हाथारोबा इसे मोजां खालाम स्पर्ट्स अथरिटी अफ इन्डिया जोंखौ नेशनेल लेभेल खुंनो हायैनि जोंखौ नारसोमहरगासिनो दङ साइ एकमानिफ्राय दाननायनि लेटारबो हरफिनगासिनो दं बिसोरो दा जेरैखिजाया जोङो बे बोसोरावनो जेरैखिजाया नेशनेल लेभेल खुंथारनांगौ जाना फैगासिनो दङ माखौ बोखांनाय बोखांनाय खोख्लैनो नाजानांगौ बोखांनानै आवबा होनबा थाथ'नांगौ सांग्रां सानैबो जुरि बोखांनाय आयदासो जागासिनो दङ गोदना बोखांथारनानै बोलांनांगौमोन बेबो दाना बाग्रायनाय खोख्लैथारनांगौ हायाव पइन्ट मोनबाय बियो बाग्रायनाय आरोबाव सांग्रां जुरि दैखांनाय दानिया दैखांनाय लिफ्टिं फुल पइन्ट दैखांनाय लिफ्टिं बेलफायनाय मानसिखौ उल्था बेलफायनांगौ बेलफाय हाबथानसैमोन हाबाय जोबोद बोलो नांगौ खमलायनायाव दाना माथा खुग्लुब आगरा बेलथाय नारसिन नखर सेनाय दानिया बे गेजेरनि सेन्टारखौ सिख'लायबाय थानांगौ जायनो बांसिन जिरायनो हागोन बेनो बांसिन पइन्ट मोनगोन सांग्रां नै जायनो बांसिन जिरायनो हागोन बेनो बांसिन पइन्ट मोनगोन मेंबाय नामा थाङाखै आरोबाव खेबसेबाव सांग्रां जुरि नै जिरायग्रोबाय मोजां जिराय आवबा लोगोसेबा गाहायसेबा नै दानिया सोरखौ देरहासार होयो देक्लेयार खालामदो दाना सानैबो देरहासार होथ'बाय जाहोना बे जादों डेमनस्ट्रेसन दानिया गोजाया रबिना मोसाहारि आरो नीलाया नबजिता रामसियारि बाक्सानि सानैबो जुरि बोनाय पुलिं बोनानै मा थाथ'लायबायसो नै लक जाबाय
आवबा बावखुंग्रि फेस्टिभेलाव प्राइजखौ बिसिम लाना फैजोबो बाक्सा ओमफ्राय उदालगुरि नारनाय एबार पुसिं नारनो नारना नाजाबो हमनो नङा हमनो थिखामोन नारनायसो नारनाय नारनो नारनानै नारलांथारनो नाजा जुरि नार आखाइ नाङा आरो गोदनायाव दासेथे बोखांनाय बोखांनानै बोलांथार बो गोदनाखौ गंनो मोना गंना होनो मोना बोलांथारबाय खेबसेबाव बोनाय सांग्रां जुरि नै बोबोजाबाय एफा गोरलैयै आवबा माने स्टप मा थांखो दानिया बाग्रायनाय दे खोख्लैनो नाजा ओरैबा ओरै खालाम Kuba दैखांनाय दैखांनाय मानो जसंलायखो हमनो नाजा दैखां ओमफ्राय मा काबादि गेलेनाय बायदि जाखो देनाय हमनानै दैखांथार गैया जायासै आवबा बेलथायनाय माथा खुग्लु आगरा बेलथाय